नोंहालाय आदै बैयाव बरा दंखायो नोंहा हायाव उन्दुग्रा अयभासबो दङ हाब बोराय मानसिखौसो हाब माब्रै बोराय मानसिखौसो हाव उन्दुआ खानाय दै बेखोब्रा है नोंसोरलाय है नोंसोरजों जानाय नंलियालै कारपेटा सिमां पाराखौ हास्थायनानै फैदों आदै मोल्ला मोजां बना उन्दु आदै दे सिमां पारानि सिमांफोर नुयो खोमा ओइ आदै मोल्ला गन्थं सोगाबना होदोलै थफथिं फाग्ला गन्थं सोगाबा दिगदार दं बोरैबा गन्थं सोगाबनायनि खोमायाव हाबनांगौब्ला सिमां पारानि सिमां नुनाया हले नस्थ' जागोन दिगदार जागोन देलै नोंसिनिलाय मा सिमां पारा नांबावगौ जाखो नोंसिना सिमां पाराथ' बेनो आयदै मेंनाय मोनबायलां बिब्दि नङालै आदै हालदेंगासिनि ना बायदि जों जयै फैथारबाय नों आदैखौलाय जोंलाय मानो हारसिं खालामनो जेरैखि जाया सिमां पाराखौ नागिरना दिहुनथारनांगौ आदै आं मोजाङै उन्दुथारनोसै आदै सिमां पारानि सिमां नुनांगोन ना आंनि गोसोआ गेल्लानि बायदि नङा आदै नोंखौ जों बिबायदि खालामथारा नुबाय गन्थं सोगाबग्राया सोर जाखो है है गेल्ला बे गन्थङा मा खुंख्रुद खांख्राद बेलाय जाबावगोनालै बे है थै उन्दुदो आदै मा सिन्था खालामबाय दं नोंलाय है सर हायनारियाखै सिमाङाव फैलै सर सालाफ्रा उन्दुलांबायलै हे भगबान एबार नांथारदोलै नांबाय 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 हेलौ हेल' हायलु रिसना आं नोंसिनि गहपुराव नोंखौ नागिरै नागिरै सनापुर होननाय गामियाव दंफैयो सना दा नोंसिनि गामिसिम बोरैहाय थांनांगौ माब्रै थांनांगौ नों दा बेखौ खोन्थाहरदो सना नोङो हामथारबाय आमाय खोनासं आमाय सोनाबहा 19 गामि अब्लानो मोनगोन सिमांफुरि सेल्फ हेल्प ग्रुपखौ हाबाब मा इसेबां गुदु गादा खोन्थाहरखो नों सना आं गोसोआव मोनसेबो थाथ्राखसै सना दे मोजाङै खोन्थाहरफिननाय सना दे औ औ हेलौ हेलौ माब्रै जालायखोब्रा हेलौ